हाय लोगोफोर, आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों। खोमसि हर, गुसु हर आरो गोजां बोथोर। दा होमब्लाबो नोंथांमोनहा आंखौ नुबाय थाखायो। आंखौ सोरां लामा होननानै बुङोब्ला नोंथांमोनहा गासिबो आंखौ नुखायो। सासे बिथाङा सोरां लामा आरो सोरां लामानि गेजेरजों बिथाङा मा भिडिअ बानायो नोंथांमोनहा खायसे नायग्राफ्रा आंखौ मिथियो। दा बेनो नोंथांमोन, आंनि राव बुंनायखौ बारा दासान। आं जेखौ बुङो आं बेखौनो सैथो बुङो आरो नोंथांमोनहा मिथिखागौ। थिग दा बेखौनो गिबियाव बुंग्रोनो सानो नोंथांमोन। जेब्लासिम गोदान बोसोर फैब्ला रंजानायजों फोरमायलायो गाव गावनि गोसोखौ खुसि खालामनानै। जेरै नैबे ख्रिस्टमासनिफ्राय गासैबो मोनफ्रोमबो धोरोम लानानै रंजाबोदों आरो रंजागोन आरो बयबो खौसे थादों आरो बयबो रंजानाय समाव रंजानो मोन्दों। ख्रिस्टमासनिफ्राय, गोदान बोसोरनिफ्राय, मागोनिफ्राय दा जोबनानै थांबाय आरो दा दङ दा हलि आरो बैसागु दंबायो। दा बे साननैसोआव बयबो नेथ'लायदो। रंजानाय सम आरो दंबायो, रंजागोन। दा बेनो मोनसे बाथ्रा, नोंथांमोननि गेजेराव आं बेखौनो बुंनो सानो। मानसिनि जिउआ बे बुहुमाव मानो फैदों? सोर बुंनो हागोन नामा नोंथांमोन? मानसिनि जिउआ बे संसाराव एबा बे बुहुमाव मानो फैदों? नोंथांमोना मिथियोब्ला कमेन्ट खालाम। आरो गोबां मानसिनि गोसोआव गोबाङानो कुइसन खालामो आरो सोङोबो। दा बेखौ लानानै आं फंनैसो बाथ्रा बुंनो सानो नोंथांमोननि गेजेराव। बे संसाराव जों मानो फैदों होनब्ला जों मिथिनांगोन बे संसाराव सोर मोजां आरो सोर गाज्रि आरो गावखौनो सान। बेनो जादों गाज्रि आरो मोजांखौ सिनायनो बे संसाराव इसोरा हरदों। खिन्थु बे संसाराव जेसेबांनाखि धोरोमाव बुंनाय मथे मोजांखौल' खोन्थादों, गाज्रिया खिन्थु इसोरनि लोगो नङा होनदों। थिग बेनो नोंथांमोननि गेजेराव मोजां आरो गाज्रिखौ मिथिनो थाखाय नोंथांमोननि गेजेराव जों गावनो गाव मिथिलायनांगौ। दिनै आं मोनसे बाथ्रा बेखौनो आं हिस्ट'रि बादि बुङो, मोनसे काहिनि बादि बुङो आरो मोनसे सल'बाथा बादि बुङो। दिनै जों संसाराव फैनानै गोबां मानसिनि आखल आखुखौ गोबां बाहागोजों नुदों। जों उन्दैयाव जोंखौ बिमा बिफाया गासिबो अनो, एक्सारसाइसनो अनो। गासै बिमा बिफाया जोंखौ एक्सारसाइसनो अनोना। खायसे अननो गोरों समाव अनदोंमोन आरो अनोबो। नाथाय दिनै जोङो 6 बोसोर 8 बोसोर बिदिनो हाथाइ बायलायनानै आरो गोदान हाथाइ रज'फिनलायनानै जों उन्दैनिफ्राय देरनानै जोङो 8 बोसोर जाबा, 12 बोसोर जाबा, 15 बोसोर जाबा जों बिदि मोनसे स्टेप जोंनाव मोनसे बुजिनाय फैयो। दिनै आरो संसारखौबो मिथिनो हानाय जायो। संसाराव माबायदि संसार जादों जों बेखौ माखासे मिथिबोयो आरो मिथिलाङो। दा जों आरो दंबायो जोंनि बैसोखौ दा नायनानै आरो बेसेबां आरो जोंनि स्टेप फैबावगोन। जों बिदि बाहागो दंना गैबावला बेफोरखौ जों साननो गोरों होननाय मानसि। जों माखासे गाज्रि मावनाय नुदों, मोजां मावनाय नुदों, आरो सोरखौबा थगायना जानाय नुदों, आरो सोरखौबा इनाय खालामना जानाय नुदों, आरो सोरखौबा मालायनि मावनायखौ नायनो हायो। जों बेफोरबायदि गोबां बायदि रोखोम नुबोदों। दिनै मानसिया देरनानै मानो गावबा गावनि सोरबा गाज्रि जायो, मानो मोजां जायो। खिन्थु साननो गोनाङा बेनो, जों बयनिबो न'खराव धोरोम फालियो। दिनै फारसेनिफ्राय बुङोबा जों गासैबो मानसिया धोरोम फालियो आजिखालि जुगाव। गोदोनि आबै आबौनि जुगाव दंमोन, दाबो दङ धोरोम फालिनाया। खिन्थु जों बेखौ मिथि मोनो आबै आबौनिफ्राय जाना फैनाय नालाय। दा माखासे बाथ्राया बेनो, धोरोमाव मोनफ्रोमबो बाथ्रायानो गाज्रिया मोजांजों लोगो जानो हाया आरो मोजाङाबो गाज्रियाव लोगो जानो हाया। थिग बेनो इसोरनि धोरोमानो बुंदों मोजांखौ, आरो मानसिनि गाज्रि साननाय बा सोरबा नोंखौ गाज्रि फोरोंनाया नोंनि गाज्रि जागोन। बेखायनो सानो आङो गाव गावनि गोसोखौ सानना नाय। जों बे संसाराव मानि थाखाय फैदों? जोंनि थाखाय मालिक दंना गैया? दङ। मोसौ लावखारनि थाखाय मालिक दंना गैया? दङ। गासैयावबो सानना नायहर, लावखार दंजोबो। दिनै मैदेरजोंबो लावखार दं, गोबां बायदि मानसिजोंबो लावखार दं, आरो गोबां बुस्थुजोंनो लावखार दंजोबो। नोंथांमोना मोनदांना नागिरबा मोनगोन आरो मोनखागोनबो। थिग बेबायदिनो बयहाबो मालिक थायो। दिनै मोस्रोमाबो मालिक दं, गासिबो एम्फौनिफ्रायबो मालिक दं। दिनै गासैबो मालिक दं होनना बुंजाबा। दिनै जिउआ जोंनि गासैबो एम्फौ एनला जिउ गोनां बुस्थु मावनो गोरों। बेनो जों एक किसिमनि जिउ मानसि आरो जिउ एम्फौ। जिउआ जायनाव जिउ दं जों मावनो गोरों आरो मावो। बेनो जों इसोरनि मोनसे जिउ। नाथाय मोनसे बाथ्रायानो जाबाय मोदोमा मोदोम बिमा बिफानि।
दिनै गासिबो बे संसाराव होजानाय रुप मानसिया मानसि मोसौआ मोसौ बोरमाया बोरमा दाउआ दाउ बायदि बायदि नोंथांमोनाबो गासिबो नुगासिनो दं आं नुनायखौनो बुंदों नोंथांमोननि गेजेराव होमबा बेनो जिउआ आरो दंबायो बाखि बाथ्रा जिउ गैयै जिरादा मा नोंथांमोना खोन्थानो ना खोन्थाया जिउ गैयै जिरादा जादों दिनै बियो दंफांनि समाव जिउ दंमोन दिनै दानजानानै बियो सान्दुङाव रानबाय जिउ गैला बेखौ मोनसे जिउ गैयै बुङो आरो मानसिजों सोरजिजानाय बुस्थुआनो जिउ गैया नाय साइन्सआव मा होनदों नोंथांमोन साइन्सआ बेखौनो बुंदों सोरबा खामफ्लायखौ मोनसे मानसिनि माइन्डजों बानायनायखौनो साइन्स आइडिया लाना बानायनाय सोरबा टिभि बरनदों सोरबा मबाइल बरनदों सोरबा गारि इन्जिन बरनदों सोरबा मिल बरनदों आरो सोरबा दानाय दुनायजों जिखुनु जिउ गोनांनिफ्राय जिउ गैयै बरनदों बै जिउ गैयै बरननाय बेफोरनो ससियेल साइन्सनि खामानि आरो इसोरनि खामानिया जादों जिउ बेयो मोननै फाराग दं मानसिनि सोरजिनायाव माखासे गोरोन्थि जाबोदों माखासे मोजां जाबोदों दिनै बेनि संसारजों संसार माने बुहुमा सिगाङाव होजाखानायाव मादिमोन हाग्रा बंग्राजों दैजों मानसिया हाग्रा बारियाव माबोरै होनदों जंगलिया होमबा नायदो दिनै मानसिनि माइन्डजों दिनै फोसाबजानानै माखासे बुहुमनि हाग्राया एसेल' जादों आरो मानसिया बांसिन जादों नै साननो गोनाङा बेनो बे संसारनि माखासे सोरजिजानाया मा होनदों मानसिनि मावनाया जादों साइन्स खुन्दुं बरननाया साइन्स न' बां लुनाया मानसिनि माइन्डजों बरननाय बेफोरो साइन्सनि आइडिया खामानि आइडिया लानानै थाल लानानै जों मोनसे खामानि मावनो नागिरोबा जों मोजांखौनो मोनगोन बेखायनो जों मोजांखौ साननांगौ नोंथांमोन बेखौ एकदम गोसो गोथौ सानना ला मोजाङै साननांगौ बेखौ बेनो मेना जों बे बुहुमाव फैदों मोजांखौल' मावनो फैदों गाज्रिखौ नङा आरो जेरै दं एरैनो जों फैदों आरो थांफिननांगोन जों जेखौ इसोरा खोन्थाखाहरनाय दं आरो बे संसाराव फैनानै जोंखौ बे बुहुमाव बिदि इसोर फालिनायनि जुग दं इसोरखौ खुलुमनांगौ मानि थाखाय नांगौनि थाखाय आरो इसोरा जेखौ थिनदों बे इसोरनि थिननायनि बुंनाय रावजोंनो थांनांगौ होमब्लानो नोंहा जेबो गोरोन्थि गैया आरो बे संसाराव जायनो गोरोन्थि मावो जायनो पाप मावो इसोरनि मालाबा मुक्ति गैया बेखौ बयबो नोंथांमोना मिथियो दा बेखिनिखौ आं नोंथांमोननि सायाव बुङो मानो होनबा जों गाव गावनो बुजिनांगोन आरो नों आंजों रायज्लायबासो गोसोआ गोजोनो नङा होमबा नोंथांमोन आरो नोंथांमोनाबो सोरबा मिथिया मिथिबाय जानांगौ आरो जायफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायदों मोजां मोनदों आरो इन्टारेस्ट नांदों आरो हसा रिलि सानदों शेयार खालाम इसां हायो आरो नोंथांमोन आंनि चेनेलाव जायफोर गोदान फैदों प्लिज साबसक्राइब एन्ड लाइक बाय बाय गुड नाइट